प्रडिउसार होननाबो बुंजागोन आरोना आंनि लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आङो दाखालि बावै खोन्थादोंमोन नालाय जोंनि मासबादावहाय माबा आर्टिस्ट गेट टुगेदार मासबादाव आर्टिस्ट गेट टुगेदार प्रग्राम दं होननानै खोन्थादोंमोन। ओमफ्राय नै दिनै जाबाय आरोना प्रग्रामा। ओमफ्राय जों बेयावनो थांनो ओंखारबाय। एसे मोसानाबो फैनोसै खिन्थु जोंनि मोसानाया मास्टार लानानै सोलोंनाय नङा, जों गाव गावनो बिदिनो एसे बानायलाबायनानै सोलोंबाय आरो जाबा जादानो। ओमफ्रायो बेखौनो एसे भिडिअ बानायनानै देखायलांसै आं नोंथांमोननो। जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। एबारनि आर्टिस्ट गेट टुगेदार प्रग्रामा माबायदि जायो नायलांबानो जाबाय आरोना। थांनाय बोसोरावथ' मोजाङानो जादोंमोन, जानो हागौ देग्लायबो मोजाङानो जागोन। अब्लालाय माथो रायलायबाय थानो, भिडिअखौ थाबैनो जागायलांसै न'? फैदो अब्लालाय। नै जोंना मोसाग्रा लोगोफोरा मालाय जा समायना समायना देलायखाबाय। ओमफ्राय नै बिथिंजाय सासे दंबावो लुटु गपिल बर'सो मोनदां ना? गपिल बर' बिसोर साथामा कम्पिटिसन मोसागोन आरोना। ओमफ्रायो आङो ओरैनो दिन्थिफुंनायाव मोसागोन आरो। ओमफ्राय आं देलायथ'वाखै, दा रौतायाव एसे मेकआप खालामलांसै। ओरैनोथ' बिदिबाबो मोसाजायोमोन मोसाजानायाव, अब्लाबो एसे देलायनोसै आरोना। नङाथ' Hoi, mata mari ni koi. Oi sezamar gamle. Solangakhai hoमबा? जोङो रौता मोनफैबाय। ओमफ्राय आंना लोगोफ्राबो मायाबा बायगोननो। ओमफ्राय आं एसे मेकआप खालामहैनोसै आरोना। माबायदि जागोनथाय दिनैनि मेकआप खालामनाया, एसे नायलांदो, एसे भिडिअ बानायनानै देखायलांसै। नै देलायखांबाय जोङो। ओमफ्राय दायो थांगासिनो। मासबादाथ' जोंनिफ्राय एसे गोजान मानि जायो नालाय, ओमफ्राय मोनहैथ'वाखै आरोना थांगासिनो। मालायफ्रा सहैलायबाय दां, जोंना एसे लेट जाबाय।
जोङो प्रग्राम जानाय जायगायाव सहैबाय बै सिङाव जादों ओमफ्राय नै आंना लोगोफोरा हाय हरदों माजबातनिनो ओमफ्राय नै लोगोफोरा सोर सोरनि दंसैथाय जा बुरजाखा बेयावहाय एसे भिडिअ लानोसै हरै जोंहा दिबिकाया एक्ट्रेसआ मालाय बेहा मोसागोन होनदों नाथायबा मोसागोन ना मोसायाथाय दा उनावहाय र' बियो मोसाबा आं बेखौबो एसे भिडिअ लानानै देखायगोन मा गितखौ मोसागोन मिन्थिला ओमफ्रायो बेयावनो एसे फट' लाग्रोनानै जोङो रुम सिङाव हाबलांसै आरो ओमफ्राय नै जोङो हाबलांबाय जोंथ' सानदोंमोन आरो मालायफोरा मोनफैजोब्बायदां जोंनासो एसे लेट जाबायदां होननानै नाथायबा मानसिफोरानो बारा मोनफैस्रायाखै गोजानबो नालाय गोजाननिफ्राय फैनायाव टाइम लायो ओमफ्रायो फैगासिनो दं आरो जेखि जाया जोंहा मोनफैग्रोबाय नालाय एसे जिरायथ'नोसै आरो जोंहा दा मोसानांगौबो दङ नालाय जोंना मोसाग्राफोरा बेयावहाय आंजों साथाम दङ जों ग्रुपबो मोसागोन ओमफ्राय बै नैबे आगै हौवासा ओमफ्राय बै सासे आगै बिसोरो कम्पिटिसन मोसागोन आरो जिरायना थाथ'नोसै दसे हेलो मादा दासो मोनफैदों नामा मोसानायफोरा थिग जाबोदों ना एकदम रिहार्सेलफोरा एकदम नोंथांमोननिथ' भिडिअ रिहार्सेल खालामनायखौथ' नुदों खिन्थु मोजाङै पारफर्मेन्सखौ खालामनाय जाबाय ना Sir. Oh, sir. Jangan tahu na. DJ amat. Oh iya, di panennya ini psycho kiri kita mau kau sini dengan kenal kau apa? Gibi mana juga psycho kiri kau ini mana ada? आंथ' बे मोसानायनि भिडिअखौ आपल'ड होग्रोदोंमोन ओमफ्राय बेयावहाय सोरबा बुंहरदों आरोना बाबांसिन मोसानाय बायदि नुदों एसे मा होनो स्ल' जाद्रायबाय मोसानायालाय बिदिनो एसे जासाबदोंमोन नाथायबा स्ल'द्राय जाबाय आरो होननानै बुंहरदों ओमफ्राय आङो एसे जाहोन खोन्थाना होनि मानि थाखाय बेबायदि स्ल' जादों जोंना सासे लोगोआना थांनाय समाव जा गोबालांखाबाय ओमफ्राय बेखौबो एसे खस्थ' मोनजानो गिनानै बिदिनो ग्रोब मोसाबाय आरो ओमफ्राय आरो जों मोसाबाय थानाय समावबो नायग्राफोर बारा गैयामोन आहा मा जायो मिन्थिया आरोना सिगांनिफ्रायनो बेबायदि स्टेजफोराव मोसाबाथाय नायग्रा गैयाबा बानाय मोनो आरोना गोसोफोरा ओमफ्राय बारा बारल'नांगौबाबो बारल' बावलायलाया आरोना जि बोरैबा बालुलु ग्रोब मोसायो ओमफ्राय बेयावबो बेबायदिनो जाहैबाय आरो मोनसे खोथाया जाबाय दख'नाखौ आङो एसे गोलावद्राय गानना लानानै मोसानायाव एसे गाबथिंबाय थादों आरो ओमफ्राय गावखौनो गाव गोलैजानो गिदों आरो बेखायनो एसे बारल'नांगौफोरावबो बारा बारल'द्रायासै आङो एसे लासैनो मोसानाय जाबाय आरोना जाहोनखौ खिथाहरनाय जाबाय आङो आच्छा ओइजों केमेरा दङ ना आच्छा नोंनि गोदै मुङालाय माथो अनजिमा बर' आच्छा नोङो माहा एसेबां गोनां माने इन्टारेस्ट दं कालसारावनो कालसार बाथ' गुबुन गोग्लैयो न' लुनायाबो कालसार गोग्लैयो सि दानायाबो कालसार गोग्लैगोन आरो दा मा होनना बुंगोन बबे रुसि माय इन्टारेस्टआ मोसानाय दोङो एक्टिं दोङो मेथाइ खननाय दोङो दा बबेयाव बांसिन दङ मोसानो मोजां मोनो दा बेबायदिहै नोंखौ एक्ट्रेस होननानै जों रायजोफ्रा सिनायथिदों दा नोंनि मुभिया मा
आं मुभि खालामथाराखै एलबामसो खालामदों इयुनाव मा सिमां नुदों बे एलबाम एबा मुभिखौ लानानै इयुनाव मुभि खालामनो सानदों लासैनो नाजालांगोन रायजोफोरनो मा मेसेज सोरबा प्रडिउसारफोरा आंखौ मोजां मोननानै लिरोबा लिरजागोन आरो गोजोनथोंसै इयुनाव नोंनि फैबाय थानाय जिउफ्रा बानजायजानाय जाथों आरो नेक्स्ट खुलुमबाय आंनि मुङा अनसुला दैमारि आं रौतानि रुवानि आं दायो ड्रामायाव खामानि मावगासिनो दं खुलुमबाय आंनि मुङा मैखोम मुसाहारि आं दायो कालचाराव केमेरा हमगासिनो बेनोसै अरांनिफ्राय फैनाय खुलुमबाय आंनि मुङा सोमखोर दैमारि आं माइ बानायनो खुलुमबाय आं रिमान दैमारि आं दुमदुमा पानबारिनि आरो कालचाराव आं दायो मेथाइ सुजुगिरि मेथाइ खननाय मिउजिशियान हिसाबै दङ आरो खुलुमबाय आंनि मुङा चन्दन ब्रह्म आं माजबाद बाहादुर आदर्श गेजेर लाइननि स' आं दा कालचारावहाय मेथाइ खननो सोलोंगासिनो दं खुलुमबाय आंनि मुङा गणेश बसुमतारी आङो रौता आइटांगार बाथाबारिनि आं दा कालचाराव मेथाइ खनबोगासिनो दं खुलुमबाय आंनि मुङा फरायना प्रिति बसुमतारी आङो माजबादनिनो आङो सासे मोसागिरि हिसाबै मोसायो खुलुमबाय आं पम्पि दैमारि आं अरां गेलाबिलनि आं बर' मिउजिक भिडिअ मुभिफोराव एक्ट्रेस महरै फाव खालामो गोजोन्थों खुलुमबाय आंनि मुङा सोरांसि बसुमतारी आङो माजबादनिनो आंबो बर' फिल्मावनो ड्रामा खालामो खुलुमबाय बयखौबो आंनि मुङा सुजुमा बसुमतारी आं रौतानिफ्राय फैदों थेंक इउ खुलुमबाय बयनिसिमबो आं दहाय सिनायथि लाखांबायमोन थेवब्लाबो आंनि मुङा निकुनिता बर' आरो आङो माइब्रा प्रडाक्सनाव खामानि मावगासिनो सावथुन माने फावखुंग्रि महरै आरो आङो गुबुन गुबुन प्रडाक्सनाव डिरेक्सन होदों आरो करिय'ग्राफ खालामदों गोजोन्थों आंनि मुङा निकुनिता बर' आरो आंनि गामिया नंदुबरि गसालमारि उदालगुरि खुलुमबाय आंनि मुङा अनजिमा बर' आङो रौता बर' बाजारनि आंहा धोनस्रि फुंखा इउटुब चेनेल दङ आं बेयावनो खामानि मावगासिनो आरो एक्ट्रेस हिसाबैबो एक्टिं खालामो आरो प्रडिउसार होननाबो बुंजागोन आरोना आंनि सिनायथिया बेखिनियानोसै खुलुमबाय आंनि मुङा टियारि मारानि मुसाहारि आङो जिंगाबिलि आश्रमारि सेन्टारनि माजबादनिनो डिस्ट्रिक्टआव उदालगुरियानो आं दायो माने आंबो भिडिअ बानायो सर्ट मुभिबो बानायो भिडिअ बानाय सम आरो कालचार लाइनावनो आंहा इन्टारेस्ट दं फरायनायजों लोगोसे आं मेट्रिक आनजादखौ फार्स्ट डिभिजनाव पास खालामनानै दायो फार्स्ट इयाराव फरायगासिनो माजबादावनो खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो माने गगा मोननानै गाराङानो ओरैबायदि सोलायखाबाय सिगांग्रो आङो चिरांनिमोन आरोना ओमफ्राय हाबा जाफैनानै दा उदालगुरि माजबादाव जाफैबाय माने आङो सिगां चिराङाव बिदिनो फिल्म बानायलांबाय आरोना बर' सावथुन माने मा बुंहरनो आरो ओमफ्राय दा माजबादाव दंफैयो दा लोगो मोनलायबाय बयखौबो सिनायलायबाय बेनोसै आंनि मुङा मिस देबिका ब्रह्म ओमफ्राय हाजबेन्डखौ लायोबा दैमार जागोन आरोना उनाव बेनोसै आंनि सिनायथिया जाबायना बिथांमोननि गारनाय साफ्रोमबो आखाइ खबना होदो दे थांनो हासिगोन जोंना मोजां मोजां सिंगार दैमु एक्ट्रेस दासो मोनफैदो बिसोरो जोंहा सिनायथि लाखांलायबाय साफ्रोमबो महरगिरिफोरजों लोगो मोनलायनानै नुलायनानै गोसोखौ जोबोद मोजां मोनदों बड' सिने एस'सियेसना बेबायदिनो जोंनि बर'फोर थानाय ओनसोलफोराव जोङो डिस्ट्रिक्ट कमिटि दानानै लाबाय थादों दे खुलुमबाय आं नै उदालगुरि जिल्ला बिसानि हारिमु नेहाथारि दिनै जोंहा नैबे जिल्ला आफादनि एबा बड' आर्टिस्ट एस'सियेसन बेनि नैथि खेबनि नैथि बोसोरारि गेट टुगेदार लोगोसे आर्टिस्ट मिट प्रग्राम सोलिगासिनो दङ दिनै बेखौ जोङो हाबाफारिखौ लादों बे रोखोमै मोजाङैनो जागासिनो दङ जोंहा मिरु लेभेलनिफ्राय आलासि सफैनो हादों जोंहा फैला सार आरो
डक्टर नेहाथारि आरो लोगोसे गोबां आर्टिस्टफोर सफैनो हादों जोंनि जिल्लानि महरगिरिफोर बयबो फैदों प्रग्रामा मोजाङै मोजां जाना थांदों लोगोसे जोंनि नैबे हाबाफारियाव दिनैनि हाबाफारियाव मोसानायजों लोगोसे रोजाबनायनि बादायनाय लादोंमोन बे जानानै थांबाय दसे उनावनो फोसावनाय फिथाइखौ फोसावसिगोन आरो लोगोसे देग्लाय फार्स्ट टाइम जोंहा बड' शर्ट फिल्मनि कम्पिटिसन बानायनाय जादोंमोन बेवहाय जोंहा जिल्लानिफ्राय मोनब्रैल' फिल्म मोननो हादोंमोन बे मोनब्रै फिल्मनि गेजेरावहाय जोंहा फार्स्ट सेकेन्ड थार्ड बेबायदि बेस्ट फिल्म फार्स्ट रानार्स आप एन्ड सेकेन्ड रानार्स आप सायख'नाय जादों बे मोनब्रै फिल्मनि गेजेराव आरो महरगिरिफोरखौ बायदि आयदायाव लानानै बिथांमोननि पारफरमेन्सनि सायाव एवार्ड होनाय जादों दा बेखिनिखौनो बुंबाय आरो जाहा दैमु एक्ट्रिस ओमफ्रायो बे माबानि दैमु एक्ट्रिसनि जाहानि न' खाथियावहाय साबसक्राइबार दङ आरोना बिनि भिडिअ नायबाय थायो ओमफ्राय दैमुआ बिथांनि थाखाय मा बुंनो सानदोंथाय दे बुंना हो मा हायो एसे थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आंनि एसां अननाय होनायनि थाखाय माने एसां कमेन्ट होबाबो आं रिप्लाइ होनो हाख'आ आरोना मालाबा टाइमखौनो मोना मालाबा थेवबो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आं आसा खालामगोन आरो मोजां भिडिअ लाबोनो थाखाय खिन्थु टाइम मिलायैनि थाखाय आं भिडिअ लानो हाया भिडिअ एसां कन्टिनिउ होनो हाया आरोना भिडिअ जेनेबा टाइम मोना कलेज थायो बा माबा मोनसे खामानिफोर थायो बेखायनो एसां कन्टिनिउ भिडिअ होबाय थानो हाया आरोना होमबाबो आं ट्राइ खालामगोन मोजां भिडिअ लाबोनो थाखाय आरोना थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ लाइक शेयार खालामनो थाखाय ओमफ्राय बिदिनो अननाय होबाय थाबाय था स' थेंक इउ ओमफ्राय नैबे आदै मादै ओमफ्राय बै आगै बिसोरो आंनि भिडिअखौ नायबाय थायोनो आरो आंखौ लोगो मोननानै रायदावदों ओमफ्राय एसे भिडिअबो लाफाबाय बिसोरबो फट' लानो होननायखाय लाबाय ओमफ्राय आं बिराद मोजां मोनदों आरो आंनि भिडिअखौ नायबाय थायो होननायखाय आरो नेक्स्टफोरावबो बेबायदिनो गोदान भिडिअ होबाथाय जिखि जाया मानो नायबाय थागोन बेखौनो आसा खालामदों नै आरो फैला सारजोंबो दिनैसो फार्स्ट टाइम फट' लानो मोनदों मोजां मोनदों आरोना फट' लानो मोननानै जेब्लाबो बेबायदिनो फेमास एक्टरफोरजों फट' लानो लुगैखायो नालाय ओमफ्राय गोसोखौ गोजोननाय मोनबाय आरो लानो मोनना दै खाम जाबाय जोङो ओमफ्रायो मोनफायजोबाखै बुस्थुफोरा दालि मोनफायग्रोबाय ओमफ्राय अमा बेदर अमा जायिया ना ओमफ्राय लाब्राबो दङ दां हा नारजि दङ दै गैया दां बोरमानि बिबुजों गोथाव ना गोथाव दैमु दा जाजेनाखै र' जागोन नोंनि अमाया बोरै आंनिया अमा मोनाखै बे अमा बेबो अमा दा बे अमा दा जोंबो जाबाय खस्थ' मोनबाय गोथावानो जाबाय बिथिं ओरै फिल्मनि खेबसे एक्टर फेरनाय नों ब्लग बानायाखै आं रेख' होनला